फोरनि बिमा बिफाया सोर आरो गारजेना सोर बेखौ नु आयौ सिखाव हमदों नै जों लागोआव सानै गोजो नोङो पारमानेन्ट हौवा गोनां नों मालाय हौवाजों बेरायखो नों मालाय हौवाजों बेरायखो मालाय हौवाजों मानो बेरायखो नोङो मालाय हौवाजों मानो बेरायानो गावसोरसो बेमार दं आंनाव थैगोन नोंसोर होनखाबाय थैना जों मा खालामगोन खोनालाय दङ बेमार गोनां मानसि बेमार दंबा नों न'आव मोजांसो थानांगौब्रा मिथिबाय फराय मोजां फरायनिफ्राय दानो बिदि फां बेनाबो 15ल' नोङो 9ल' मेट्रिक पासआव मोनसे मालाय हौवाजों मानो मोना गुना माहाय दिरबिलाव मा मोनखो नोङो मेट्रिक पासआव मोनसे थांनांगौब्लाबो फरायनायल' गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय मोनसे भिडिअ नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबे गथ'फोरा आरोखि ना बे गथ'फोरनि बिमा बिफाया सोर आरो गारजेना सोर बेखौ नुदोंना नुवाखैब्ला आरोखि ना नायनानै लादो बुजिदो ओमफ्राय बुजायदो आरोखि ना दानो बेबायदि समावनो बेबायदि इसिबां फाल्तु ओरै थांनाय हौवाफोर सेलायलायनायबा आरो उनाव मा जाहैबावगोन बिसोरनि बिमा बिफाया दा साननांगौ गोनां आरोखि ना दा आं फार्स्ट बेखौल' बुंगोन आरोखि ना गामिनि सोरबा खोन्थानानै होयोबा बे गथ'आ ओरै होननानै बुङोबा माखासे बिमा बिफाया आंनि फिसाया बेबायदि नङा ओरै खोथा मानियो सनमान होयो नै बेबायदि बुङो आरोखि ना सोरबा बिमा बिफाया माने फिसाफोरनि सिङावसो थानानै बेबायदि जायो आरोखि ना दा जाय मानसिया गथ'फोरनि सिङाव थानानै खोथा बुंग्रा जागोन नै बेबायदि अबस्थाया सौफैयो आरोखि ना बिनि थाखायनो जाहाथे नैबे गथ'फोरखौ थाल खालामो आरोखि ना बिमा बिफाया सोरबा खोन्थानायाव जुदि आंनि फिसाया बेबायदि नङा होनदोंब्ला दिनैहाय नैबेखौ नायनानै लादो आरोखि ना जायहा बेबायदि नङा होनो बेबायदि अबस्थासिम सौफैयो आरोखि दा आङो नैबे गथ'फोरनि बिमा बिफाखौ बुंदों आरोखि ना बेबायदि समावनो आरो बुजायखायाब्ला नोंथाङा बारा गोबाव गैला आरोखि ना खाफाल हमनांनो बारा गोबाव गैला आरोखि दानो नायदो बे समावनो हौवा सेलायोब्ला आरो उननि समाव आरो मा मावहैबावगोन नङा होमबा लोगोफोर दा आं गासिबो बिमा बिफाखौ बुङाखै दे लोगोफोर आंनि बुंनायनि खारनानो जाहैबाय माखासे बिमा बिफाखौसो बुंदों आं माने दङ जोंनि गेजेराव माखासे बिमा बिफाया बेबायदि दङ आरोखि सोरबा गामियाव थानाय मानसिफोरा गाज्रि आखु बाहायनायखौ नुयोब्ला खोन्थायो बिमा बिफानो नोंसिनि उमुगा ओरै मावदों ओरै खालामदों एसे बुजायना हो मोजां जाथों बेबायदि साननानै जुदि खोन्थायोब्ला उल्था बै खोन्थाग्रा मानसिखौसो आरोखि ना गाज्रि मोनो दा बे गाज्रि मोननायखाय जोंनि गेजेरावहाय सोरनिबा फिसाया गाज्रि मावब्लाबो खोन्थालायनो हाया आरोखि ना बे खोन्थालायैनि जाहोनावनो बारानिफ्राय बारा जानानै दिनै नैबे अबस्थासिम सौफैयो आरोखि बेनि थाखायनो जायहा माने बिमा बिफा बिसोरनि बिमा बिफा बे सांग्रां जा आरोखि ना सांग्रां जा आरो बिमा बिफाफ्रा नायदो दिनैहाय नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय आरोखि ना नुखाबाय नोंसिनि मानसिखौहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंदों गासिबो फुल रेकर्ड नोंथांमोननि खोमाजों खोनाबाय मेगनजों नुबाय आरोखि ना दा नोंथांमोना सांग्रां जा गावबागाव फिसाफोरखौ फोसाबनो सेस्था खालाम आरोखि दा बेबायदि नङा आरोखि ना बेबायदि इसिबां गोरलै बैसोआवनो बेबायदि माबा खालामोबा आरो उननि समावहाय बिराद डेन्जार जाहैगोन आरोखि जायहा बे गथ'फोरनि बिमा बिफा बियो साबधान जादो बुजायदो नङाबा खाफाल हमनांगोन आरोखि ना उनाव दा आं बेखौ बुंबाय दा आङो बे बाथ्राखौ मानो बुंदों होनोबा सोरनिबा बिमा बिफाफ्रा आरोखि ना माने गावनि फिसाफोरखौहाय माने देरखाबाय बुजिखाबाय होननानैहाय फिसाफोरनि गोसो बायदि बेरायनो हंगारो आरोखि ना रायजोफोर गावनि गोसो बायदि बेरायनो होयो फिसाफोरनि सिङाव थानानै आरोखि ना फिसालाफोरा एसे खोथा बुंबाथाय स्रि थानोसै हंगार हरनोसै आरोखि ना जेरै गोसो ओरै बेरायहै खिन्थु बेबायदिया थिग नङा आरोखि ना दा नायदो बे बैसोआवहाय बिसोर बेसेबां जानो 14-15 बा 12-13 बेबायदि बैसोनि जागोन बेबायदि बैसोआवनो जुदि सोरनिबा बिमा बिफाया आंनि फिसाफ्रा मोजां बुजिनो हानाय मानसि जाखाबाय बा मोजां बुजिखायो गाज्रि खामानि मावा बेफोरबायदि जुदि साननानैहाय फिसाफोरखौ जुदि हंगार सारोबा आरोखि ना नैबे अबस्थासिम सौफैयो मिथिबायना रायजोफोर दा नैबे गथ'फोरनि बिमा बिफाखौ बुंबाय आङो दा नोंथांमोना थाल खालामदो नायदो आरोखि ना
दा सोरबा सोरबा साननो हागौ आरोखि ना नोंहालाय मा नांजाखो होननानै खिन्थु बेबायदि नङा आरोखि ना रायजोफोर माने आङो बयनिबो मोजांनि थाखाय लुबैयो आरोखि ना जाहाथे बिसोरो गोरलै गोरलै गथ'फ्रा लेखा बायदिसिना फरायनानै मोजां न'खरखौ बेंहैनो हायो मोजां मानसि जानो हायो आरोखि ना बेनि थाखाय जों बे भिडिअनि गेजेरजों साबधान होयो मोजांखौ मोजां बुङो गाज्रिखौबो गाज्रि बुङो रायजोफोर दा नोंथांमोना सानदो बुजिदो कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय मोनसे आपडेट बाव लोगोफोर दे मोनसे आपडेट बाव रायजोफोर मोनसे जायगायावहाय बांहा सिंहा बुथुमग्रा आरोखि ना बांहा सिंहा बुथुमनानै लायग्रा बिसोरो ओरैबायदि खालामो गामि एरियायाव हाबनानै दै माने नोंथांमोनाबो साबधान था नोंथांमोननि साबधाननि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि मोनसे जायगायावहाय बथल बायदिसिना खनग्राया माने मेचिन बायदिसिना न'नि बेसेबां बायदिसिना दं आरोखि ना सना रुफा बेफोरबायदि थाखा फैसा खावनानै लाबोयो होनदों आरोखि दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां ससे क्लिप दङ बेखौ आं देखायलांगोन आं बे भिडिअखौ मानो लाबोदों होननानै बुङोबा आं नोंथांमोननो इनफरमेसनखौ होनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि ना जाहाथे नोंथांमोनाबो रायजो राजाफ्राबो आरोखि ना बेबायदि जाथायनिफ्राय माने बारग'नो हायो बा साबधानै थानो हायो आरोखि दा आं ससे देखायलांनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आयौ सिखाव हमदों नै जों लागोआव सानै गोजो जोंनि क्लाबनि दंखल मटर बायदिसिना खावनो नागिरदोंमोन नै हमजाबाय साला गुफुर गुफुरथार नै सालाफ्रा पुलिसनो हरनोसै खानानै दोनदों नायसाय ओरैबायदि गिलु बालुनो माबायदि बिराद खावबाय थायो जों लागोआव एखे थाखा फैसा सना रुफा न'आव एंगारनो हायि ओरैबायदि नायदो नै भाङा सिंगाफ्रानो जायो पुलिस नेदों र' दा आङो मा बुंबावनो लोगोफोर नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नुलांजोबखाबाय बै गथ'फोरनि ओमफ्राय बै बथल माबा खांग्राफोरनि बिसिनि भिडिअखौ नुखाजोब्बाय आरो आंबो बे भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों दे बाय बाय